Welcome to the my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथार बरायहरनाय जालायबाय। दायो आङो उल्टापानि मन्दिराव दङ आरोना पुजा खांबाय जोङो एसे देखायबावनो होनदों। नायलांबाय था नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामलां। दा नै सफैबाय जों उल्टापानियाव ओरै ओरैनो फुख्रि दं। फार्स्ट टाइम लोगोफोर नायलांबाय थादों नै उल्टापानि गेट। साफा खालामबोबाय एसे। दासो फैदों। गिबियावनो जोङो उल्टापानि जिउ खौरां फरायनाय हाबाफारि लादों। भिडिअ बानायनाय एसे दा जों सिङाव गाखोनानै दंफैयो मन्दिराव नायनो हागोन। टाइल्सजोब नै टाइल्सजोब बिराद मोजां बानायदों। ओमफ्राय ओरैथिं नै हर थाजायो नैफ्राय नायनो हागोन। ओरै हर थाफैयो उन्दुफैयो बाहायनो मोनायाव मैया फैखानायफ्रा उन्दुफैदों। रावबो गैला फुजा हैजोब्बाय। हारसिङै थाखायो।
Ini एसे बर'फोरनि प्रसाद बानायो बाहायनो ओरै साहा फुदुंगासिनो दं बैथिं बेसेबांबा गिदिर मन्दिर आरो गणेश फुजा होयो बाहाय Bisurun Najari jika layu bangsa subur sebarna bersama दा जों साथामजों दं आरोना फुजा होफैदों आरो उल्टापानियाव ओरै आवाज सावगासिनो गासिनो मोननैफ्राय
Bazara beनो UlTAPANI लोबाय ट्राक फैजोब्बायलै माबा जामफार गारिसो लाइन सरलपारा बिजों सहैयो UlTAPANI बाजार बारा गिदिर नङा फिसासो नायनोसै दखानाव मा मोनजायो Hi guys, दा नै जों हाग्रायाव एसे बेरायफैबाय आरोना ब्रह्मबोर बागानाव एसे नायलांसै मोख्रा नुयोना नुवा ओरै नायलांबाय थादों नोंथांमोनहाबो एसे खोन्थालांगोन आङो लामायानो हाय फाय बन लायग्रा ना मा लायग्राथाय हाग्रा बारि UlTAPANIनि हाग्रायाव एसे हाबफैबाय ओरै ससेल'सै ओरै बिराद गोलाव दं फैसा माथो दंबा बेखौ दे हा सानै गला गला नङा जोंना ओंखाम जानांगौ बेसेबांबा गोलाव लाइनना जानाय ओंखाम लाइनानो दाबो सौहैयानो बेसेबांबा गोलाव दंबावो निरामिससो Chào Đông. Ê.